हेल' एभरिवान, खुलुमबाय, welcome back to my channel. बेनो आंनि फार्स्ट मिनि ब्लग। दा जुदि नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो। जोङो दा टाउनाव थांगासिनो दङ मोनसे फिसा खामानि लानानै। बेनि सिगां जोङो फेर ट्रेड जादोंमोन, बेयावनो हाबलांनोसै, एसे मा मा दङ नायलांनोसै होननानै जों थांदों। ओमफ्राय सिङाव मोजां साजायना दोनदों, लाइट्सफोर डेक'रेसन होदों। ओमफ्राय सिङावथ' बहुद भाराइटिस दङमोन, स्पेसियेलि हिन्जावफोरनि थाखाय गानग्रा जोमग्रा दख'ना सादोर बहुद मोजां मोजां बुस्थु लाबोदों। आंथ' फसायजोबदों। बेनि गेजेरावनो आङो जरासे आसान फसायदोंमोन, दा बेखौ आंनि हासबेन्डआ आंनो गिफ्ट होदों। Thank you so माच। ओमफ्राय नै जोङो दसे फट' लाबाय, ओमफ्राय एसे बेरायबाय, ओमफ्राय फैफिनबायबो आरो। ओमफ्राय जों थांनायनि मेन रिजोनानो बेनोमोन, जों पस्टार बानायहोदों, आं केक बानायो नालाय। दिनैनि मिनि ब्लगा एसेनोसै, बाय।